बे समाव मोनसे गोनां रादाब दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मनि गोख्रों बिबुंथि BKWSA दाफुंजादोंब्लाबो दिन्दांदां महराव दङ। दिनैसिमबो बिनि रां बावजायाबो बारायाखै आरो गामिबो फोसावनानै होआखै, बियाबबो दानो हायाखै, बिसायख'थिबो गेलेनो हायाखै। MLA बिसायख'थि जानायनि सिगां BKWSA नि बिसायख'थि गेलेहोआब्ला राजा लामायाव ओंखारनो गोनां जागोन। गासै माहारियारि आफादफोरा खौसे जानानै सोमावसारनो राजा लामायाव ओंखारनो गोनां जानो हागौ। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ। BKWSA नि रां बावजाखौ थाबैनो बारायनानै होनांगौ, थाबैनो गामि फोसावनानै होनांगौ आरो गामि फोसावखांनायनि उनाव बिसायख'थिखौ थाबैनो खुंनानै होनांगौनि आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों बड'सा ब्रह्मआ। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दखरा एबसुनि 30थि 2 बोसोरसालिया जुथुमायाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों BKWSA नि मोननो गोनां मोनथाय आरो आद्रा जानानै थानाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुमा साननैनि हाबाफारि लानानै मैया डेलिगेट सेसन सेमिनार बे हाबाफारि जानानै थांबाय आरो बिदिनो दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव गोबां माहारियारि आफादफोरनि जनाय दखरानि सिङाव थानाय आफाद गेजेर जनाय दखरानि सिङाव थानाय आफादफोरा बाहागो लादों आरो गोबां ओनसोलनि फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लादों। दा बेयाव मेलनि गेजेरजों बेखौनो खावलायगोन दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल बियो जानानै फैबाय। दा बेयो दिन्दांदां महराव दङ। दिनैसिमबो ना बिनि रां बावजाया बारायदों, ना गामि नटिफिकेसन भिलेज नटिफिकेसन ओंखारदों, ना आरो इलेक्सन बिसायख'थि फाथिनांगौनि खोथा ओंखारदों। दा बेफोर खोथाया दिनै आद्रा जानानै दं। दा बेखौनो दिनैनि मेलनि गेजेरजों जे खावलायनो लुबैगोन आरो मेलनि गेजेरजों बेखौनो खावलायदों जे आसाम सरकार बिथांमोनखौ खावलायदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमासनि जि काउन्सिलनि रां बावजा बे रां बावजाखौ बारायनांगौ आरो गामिनि जि भिलेज नटिफिकेसन बे भिलेज नटिफिकेसनफोरखौ थाबैनो खालामनानै होनांगौ। आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय भिलेज नटिफिकेसन फोसावखांनायनि उनाव आरो बिसायख'थिखौ थाबैनो खुंनानै होनांगौ। दा बेखौ आसाम सरकार बिथांमोनखौ खावलायदों आरो बेजों लोगोसेनो नैबे जुदि MLA बिसायख'थिनि सिगां बिथांमोना जुदि नैबे खामानिफोरखौ जुदि मावनानै होआब्ला जोङो बिटिआरनि बाहेराव थानाय गासै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, गासै जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा गोख्रों मोनसे थांखि लानो बाध्य जागोन जे जोङो गुबुन मोनसे सिन्था खालामनो गोनां जागोन बा राजा लामायाव ओंखारनानै जोङो सोमावसारफिननो गोनां जाहैगोन जे नैबे जोंनि बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि रां बावजा आरो गामि सोसननाय दानख'नाय आरो बिसायख'थि फाथिनांगौ थाबैनो जुदि नैबे MLA बिसायख'थिनि सिगां जुदि आसाम सरकारा खालामनानै होआ, अब्ला जोङो गासै बर'नि माहारियारि आफादफ्रा ज' जानानै जोङो राजा लामायाव ओंखारनानैबाबो जोङो हाबाफारिखौ लानो गोनां बायद' जायो। नंगौ, दिनै नैबे गेजेर जनाय दखराया धेमाजि जिल्लानि सिङाव नङाबा आसामनि सिङावनो बुंनांगोन, आसामनि गेजेराव माने बांसिन दैजों लोमहाबनानै थानाय ओनसोल होनोबा नैबे गेजेर जनाय दखरा। दिनै एबसु अफिसा हान्थुसिम गाहाम दै लोमनानै थायो। दै जानाय समाव दैज्लां समाव हान्थुसिम गाहाम दै जायो। ओंखाम संजानो हाया, माइरं बायदिसिना सिलाङो, बिसिनाफोर सिलांजोबो आरो मोनफ्रोमबो लामाया दैबाना जानाय लोगो लोगो गुगालाङो, दालांफ्रा खुरखालाङो, लामाफ्रा गाज्रि जालाङो। जोंनि फरायसालियाव थांनाय फरायसा फंबाय बिनानावमोनहा फरायसालियाव थांनो हाया जायो। गोबां गोब्राब थासारियाव दिनै बिथांमोना नैबे गेजेर जनाय हालामाव थानाय जोंनि बर' फंबाय बिदा फंबाय बिथांमोनहा गोबां गोब्राब थासारियाव रायजो जानानै दं। दा बेनिखायनो जोंनि लकेलाव थानाय MLA MP बिथांमोनखौ नैबे मेलनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जोंनि बर' ओनसोलाव आफादारि गाहाम हामलायनाय जासिबाय आरो गासै रादाब नायगिरि बिथांमोननिसिमबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सिबिनाय अननाय मोजां मोननाय बेखौ जासिहरबाय। दिनै बे समाव
गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सियालमारि गेलेग्रा फोथाराव गावसोरनि 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंदों आरो बोसोरसालिया जथुम्मा होनबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव मिथिगौ जे बियो मोनसे संबिजिदारि हिसाबै बिबान सोलाय सोल' जायो आरो बेखौ बिथांमोना साननैनि हाबाफारि लादोंमोन मैया बिथांमोननि गोथार सान्थि मेलनि गेजेरजों आगुनि जि हाबाफारिफोर बिनि सायाव गुवारै सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय समफोराव माबायदि हाबाफारि लानानै खामानि मावलांगोन दानि गोदान दाजानाय मावफुं आफादा बिनि सायाव सावरायनानै गोदान बिबानगिरि बिथांमोना सायख'नानै लाबाय बेखौ जिल्ला आफादनि दैदेनगिरि हिसाबै आं बरायदों आरो जाय बिथांमोना बिबान मोनबाय आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन सेक्सननि बिबानगिरि हिसाबै बिथांमोनखौ बरायना लादों फैबाय थानाय समाव बिथांमोना बे ओनसोलनि सोलोंथाइनि सायाव बे ओनसोलनि समाजनि सायाव बे ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिंनि सायाव बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै खामानि मावलांगोन आरो ओनसोलखौ जौगाहोगोन रावनि बिथिङाव थुनलाइनि बिथिङाव आरो बिजोंनि बिथिङाव बेखौ हास्थायदों आरो नोंथांमोननि गेजेरजों आं नै बेखौ हास्थायगोन बा नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो आङो रायजोफोरनिसिम फोसावगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावो दा बेवहाय जोङो बर' रायजोफोरनि बर' हारिनि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनि जि अनसायनाय मोजां मोननाय थुलुंगा आरो दिथा बेखौ जों मोनो नाथाय आथिखालाव फ्राय बाहागो लानाया बर'फोरनि गेजेराव खम जालांगासिनो दङ जाहाथे गासै रायजोफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो दख'रा आफादनि जथुम्मायानो जायाथों मानो जिल्ला आफादनि जथुम्मायानो जायाथों मानो रायजो आफादनि जथुम्मायानो जायाथों मानो आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायानो जायाथों मानो लोब लोब बाहागो लानानै बाहागो लानाया मोनसे जिहेथु बिबान बे बाहागो लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाहाथे थुलुंगा होयो बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों आं गासै रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ खावलायगोन बेवहाय आङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे बाहागो लानाया मोनसे गाहाय मोनसे बाहागो जथुम्मायाव दा बेखायनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्मायाबो 29 आरो 29 डिसेम्बराव जानो थांगासिनो बेयो सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय समखं रंगमन्च जागोन आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि आरो लोगोसे जोंनि रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि सार बिथाङा मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन आथिखालाव रायजो सभानि MP आरो लोगोसे जोंनि BKWSC नि चिफ मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी साराबो बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे जोंनि आगुनि जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिमोन बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायनाय जादों बेवहाय जाहाथे गासै रायजोफोरानो जिल्लानि सिङाव थानायखौबो खावलायनाय जादों बेवहाय जाहाथे गासै रायजोफोरानो जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां रायजोफोर दं जोंनि दख'रानि दैदेनगिरि बयबो बाहागो लागोन आरो लोगोसे रायजोफोरखौ लोब लोब फैनानै बाहागो लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितनि गेजेरजों जि गोजाम आफाद बियो बायगोन गोदान आफाद मोनसे दाफुंना लानाय जागोन लोगोसे गेवलां मेल जागोन बेवहाय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादा मा मा खामानि मावदों मा मावनो लादों बेनि सायाव गुवारै बुंथिगोन बिखौ बाहागो लानानै खोनासंनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो लानाय जि थांखि आरो थाखायफोर बेवहाय लोब लोब बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा माहारि महरै दानो थांनायाव जि मावनां हाबाफोर बेवहाय बाहागो लानानै जाफुंसार होगोन बिखौ आं नोंथांमोननि गेजेरजों गासै रायजोफोरखौ बाहागो लानो खावलायगोन औ थारैनो जोङो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ जों गाहाय आलासि हिसाबै खावलायदों बेवहाय जोंनि BKWSC नि चिफ थागोन रायजो सभानि MP थागोन बिथांमोना थारैनो जोंनि गोग्लैसोनाय ओनसोल धेमाजि जिल्लायाव जोङो माबोरै आवगायनांगोन सोलोंथाइनि फारसे समाजखान्थिनि फारसे आरो गुबुन गुबुन बिथिंनि फारसे जों बोरै दावगालांनांगोन बेनि सायाव थारैनो मिरुदु जोंनि जि जिल्ला मावफुं आफाद बेवहायबो सावरायनाय जागोन गोथार सान्थि मेलावबो सावरायनाय जागोन आरो गेवलां मेलावबो बेनि बागैनो मेसेज मोनगोन होननानै आं हास्थायो